我就来了。আজি প্ৰদ্যুৎ বৰদলৈ আৰু অজিত ভূঞাই এটা কথা কৈছে যে আনতকৈ বেছি অসমীয়া বুলি কোৱা হৈছে আজমলক। কৈছে যে আনতকৈ বেছি অসমীয়া আজমল। কি ক'বচোন? কি বুলি ক'লে? আনতকৈ বেছি অসমীয়া কোনে ক'লে? প্ৰদ্যুৎ বৰদলৈ কৈছে আৰু অজিত ভূঞাই কৈছে। মাথাত বিকৃতি হৈছে আৰু কি? অসমীয়াৰ ডেফিনেশ্যনটো কি? অসমীয়াৰ ডেফিনেশ্যনটো যোনে নাজানে তেওঁ তেনেকুৱা কথা ক'ব। গতিকে মই আজমলক বাদ দিয়ক, প্ৰদ্যুৎ বৰদলৈ আৰু অজিত ভূঞাৰ একেলগে মাথাৰ বিকৃতি হৈছে। যদি তেওঁ আনতকৈ অসমীয়া বেছি, তেতিয়াহ'লে তেওঁ কিছুমান কৰিবলগীয়া কাম আছে, তেওঁ কৰিব লাগে সেইখিনি। নিৰঞ্জিত গগৈয়ে তেওঁ অৱসৰ ল'লে। চাওক, মোৰ আছুৰ ওপৰত আমাৰ দলৰ কোনো প্ৰতিক্ৰিয়া নাই। য'তে আছে ভালে কুশলে থাকক, ইমানেই। ধৰক তৰুণ গগৈ ডাঙৰীয়া যথেষ্ট দিন অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী পদত আছিলে বা তেওঁ এতিয়া যথেষ্ট সূৰ্যাগত। ইতিমধ্যে আপুনি কৈছিলে সকলো অংগই বিকল হৈ পৰিছে। আপুনি এজন সাধাৰণ মানুহ হিচাপে তেওঁৰ ক্ষেত্ৰত কি ক'ব? নাই, ইয়াত এইটোৱে যে আমি তেওঁৰ চিকিৎসা আৰু আশু আৰোগ্যৰ কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আৰু লগতে গুৱাহাটী চিকিৎসা মহাবিদ্যালয়ৰ চিকিৎসকসকলে 24 ঘণ্টা ধৰি তেখেতৰ আৰোগ্য কামনা কৰি তেখেতক চিকিৎসা প্ৰদান কৰিছে। আৰু আজি ৰাতিপুৱা তেওঁৰ স্বাস্থ্যৰ অতি সামান্যতম, কিন্তু হ'লেও কিছু ইম্প্ৰুভো হৈছে। সেইকাৰণে আমি আশা কৰিম যে ভগৱানে তেখেতক দীৰ্ঘায়ু দিয়ক। হাগ্ৰামা মহিলাই আপোনাক এটা পৰামৰ্শ দিছে, আপোনাক আঞ্চলিক দল খুলিবলৈ পৰামৰ্শ দিছে, কি ক'ব? 15 তাৰিখৰ পিছত হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কি পৰামৰ্শ দিয়ে মই চাই ল'ম। বৰ্তমানটো আপোনালোকে তেওঁ ইয়াত অৱস্থা দেখিছে। বৰ্তমান আমাৰ বিজেপিৰ চৰকাৰখন BTCত হৈ লওক, তাৰপিছত হাগ্ৰামা মহিলাৰীৰ কথা আমি চিন্তা কৰি থাকিম। আপুনি কৈছে যে প্ৰতিকৃতি দাহন কৰা বা নিমকি গুণ্ডা টাইপ তেওঁ কামবিলাক কৰি আছে। ইয়াত এটা অদ্ভুত বস্তু, 4-5টা ল'ৰাক লগাই দিয়ে এখন কলা পতাকা দেখুৱাবৰ কাৰণে। এই যে গোটেই দিল্লীৰ পৰা দিছপুৰৰ পৰা অহা টকাবিলাকৰ অপব্যৱহাৰ কৰি কিছুমান জেনুইনখিনি নহয়, তথাকথিত নামধাৰী দল সংগঠনক পুহি তেওঁ BTC শাসন কৰিব খোজে। যিবিলাক জেনুইন দল সংগঠন আছে সেইটোতো কোনো কথা নাই। কিছুমান ৰাতিৰ ভিতৰতে সৃষ্টি কৰি তেওঁ সেইবিলাকৰোতে মানুহক ভয় খুৱাই BTC শাসন কৰিব খোজে। কিন্তু এইবাৰ মানুহে নামানে, ৰাইজ উৎসাহেৰে ওলাই আহিছে আৰু এইবাৰ BTCত বিজেপিৰ চৰকাৰ হ'ব। BTCত চৰকাৰটো বাৰু পৃথক বিষয়। যদি এই ধনবিলাক যিবিলাক ছাৰ আপোনালোকে কেলেংকাৰী হোৱা বুলি কৈ আছে, এইবিলাকৰ ক্ষেত্ৰত তদন্ত কিবা কৰা হ'বনে? এইবিলাকৰ ওপৰত AGৰ প্ৰতিবেদন আছে, একাউণ্টেণ্ট জেনেৰেলৰ প্ৰতিবেদন আছে, আৰু মই ভাবোঁ যে স্বাভাৱিকভাৱে আইনৰ ৰাস্তা ল'ব। প্ৰথমবাৰৰ বাবে কিন্তু হাজাৰ হাজাৰ ৰাইজ ওলাই আহিছে। আমি সমদলত যিটো হৈছিলে আপোনাৰ সভাপতি, তাতো দেখা পাইছোঁ, ৰেলীটোতো যথেষ্ট লোক দেখা পাইছোঁ। কি ক'ব ছাৰ এই সময়ত? এতিয়া গোটেই ইলেকশ্যনটো ৰাইজে লৈ ল'লে, বিজেপিক জিকোৱাৰ দায়িত্ব ৰাইজে ল'লে, ইলেকশ্যনটো ৰাইজে হাতত তুলি ল'লে। আৰু আপোনালোকেতো জানে যে ৰাইজে নখ জোকাৰিলে নৈ বয়। BTCত এতিয়া সেই অৱস্থা। ইমানুৱেল আৰু বিশ্বজিৎ দৈমাৰীৰ আগমনে ছাৰ কিমান ভেটি? আমি বহুত দিনৰ পৰা BTCয়ে হওক বা আন অঞ্চলতে হওক জনজাতীয় সমাজখনক ভাৰতীয় জনতা পাৰ্টিক আদৰি লোৱাৰ প্ৰচেষ্টা চলাই আহিছোঁ, যাতে বৃহত্তৰ অসমীয়া সমাজ ব্যৱস্থাৰ এটা প্ৰতিবিম্ব
ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ মঞ্চত দেখা পোৱা হয়। সেই উদ্দেশ্যে কিছু বছৰ আগতে ৰণোজ পেগু ডাঙৰীয়াৰ বিজেপিত যোগদান, পৰৱৰ্তী পৰ্যায়ত আজি বিশ্বজিৎ দৈমাৰীৰ বৃহৎ যোগদান ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ এক অতি বিশাল ৰাজনৈতিক সাফল্য। বিশ্বজিৎ দৈমাৰী এজন ব্যক্তি নহয়, তেওঁ এজন বড়ো সমাজৰ আগশাৰীৰ প্ৰতিষ্ঠিত নেতা। ৰণোজ পেগু, বিশ্বজিৎ দৈমাৰী এইসকলৰ দৰে ব্যক্তিৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টীত যোগদানে আমাৰ যি জাতি মাটি ভেটিৰ সংকল্প তাক সুদৃঢ় কৰে আৰু অসমীয়া সমাজৰ প্ৰতিবিম্বখন ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ মঞ্চত প্ৰতিষ্ঠা কৰে। গতিকে BTC ইলেকশ্যনৰ ওপৰতো গৈ বিশ্বজিৎ দৈমাৰীৰ যোগদান ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ ৰাজনৈতিক ইতিহাসত এটা ডাঙৰ সাফল্য বুলি মই অভিহিত কৰোঁ। নেতাসকলৰ বাবে দুৱাৰ খোলা আছে নেকি বিজেপিত? কাৰ বিধায়ক বা নেতা যিসকল আহিব বিচাৰে? বহুতখিনি বিধায়ক বিজেপিত আহিবই, কিন্তু সেই বিধায়কসকলৰ পৰা দূৰত গৈ ৰণোজ পেগুৰ দৰে নেতাৰ বিজেপিত যোগদান, বিশ্বজিৎ দৈমাৰীৰ দৰে নেতাৰ যোগদানে সমাজ জীৱনলৈ ডাঙৰ এটা পৰিৱৰ্তনৰ ইংগিত কঢ়িয়াই আনে। বাকীটো ইলেকশ্যন হ'লে কোনোবা বিধায়ক জইন কৰা, কোনোবা বিধায়ক ওলাই যোৱা এইবোৰতো হৈ থাকে, কিন্তু বিশ্বজিৎ দৈমাৰীৰ যোগদান এটা নিত্য নৈমিত্তিক ঘটনা নহয়। ই ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ পৰিক্ৰমাত ই এটা মাইলৰ খুঁটি হৈ ৰ'ব। আপুনি আশাবাদী স্যাৰ আগন্তুক নিৰ্বাচনক লৈ? সেইটো মই আশাবাদী, কেতিয়া ৰাইজ আশাবাদী আৰু। नङा बेफोरथ' मानसिया सानगोन, मोजांखौनो सानदों मानसिफोरनि साननाया, नाथाय राजखान्थिया बेबायदि नङा जे आं दिनै BPFजों खामानि मावनाय दांनायनि पलिसि लानायनि सायाव मोनसे संघात फैदों। BPF देलाव बर' हारिनि मोनसेबो इसु गैया। दिनै नोंसोर गासिबो जुदि इसुखौ नायो, बर' गोरोबथाखौ होबथानाय, बर' काउन्सिल दानायखौ होबथानाय, नोङो माने मा होनो बेबायदिनो आरो बर'नि गुबुन गुबुन जेफोर खामानि दं जायखौ आं बुंथावा, मालायफोरनि खामानि मावनानै होनायनिल'सो एजेन्डा दं, होमब्ला माथो बर'नि जाखो बेलाय? गतिके बेवहाय जेबो एजेन्डा गैला। ओंखायनो आंहा बिदि होननानै बर'निल' नङा जे जोङो आसामनि बयजोंबो गोरोबनांगोन, भारतनि बयजोंबो गोरोबनांगोन आरो बाहेरायाव थानाय बर'फोरनि खोथाखौबो सिन्था खालामनांगोन। ओंखायनो बेफोरखौ खामानि मावनांगौबा BPFआव थाबाय थाब्ला जाया। आरो BPFनि सिन्थाया खालि गावबा गाव राननानै जानायल'सैब्ला बेवहायथ' आं गैयाबाबो रानलायनानै जानो हागोन ना। जानायल'आव मानो नांगौ? रायजोनि खामानि मावनोसो नांगौ। बेनिफ्राय UPPLनि बाथ्रायाव आं बुंदों, दिनै UPPLआ मोजां मोनसे लिडार टिमा गोरोबनानै खामानि मावगासिनो दं। बेयाव आं हाबखाव होयोब्ला गन्दगल जाया होमबा? गतिके मानो नोङो एथ' सान्थियै सोलिलांनाय न'खरखौ नस्थ' खालामनो? गतिके बिथांमोना मोजाङै थांबाय थागोन आरो जायफ्रा सानदों UPPLखौ मोजां मावगोन, बिथांमोना UPPLजों थाफानानै थांनानै मावब्लानो जाबाय। BJPआव फैनायनि गुबै जाहोना आं होनदों सिम्पल खोथा जे BPFआव दा BTCखौ जौगाहोनायनि, BTCनि सुबुंफोरखौ जौगाहोनायनि जेबो हाबाफारि गैया आरो BPF हान्जानि दैदेनगिरिफ्रा दा रायजोनि बाथ्राखौ लानानै खुनु माने माबा गैला, बेस्थ' गैला। बिथांमोना बिभिन्न बेपार बानिज्यनिफ्राय आरम्भ खालामनानै गुबुनाव बेस्थ'था जाबाय। गतिके रायजोनिखौ साननो हाला आरो गुबुननोबो हगारना होआ माने बिबानखौ। दा दिनै जुदि नोंहा आफादगिरियानो जुदि सिबब्ला गभर्नमेन्टनि गाज्रिखौ नों बिनि सिगाङाव बोरै बुंजानो? बेनो जुदि पार्टिनि प्रेसिडेन्टब्ला, बेनो खुंनाय आफादाव, बेनो आफादगिरि जनायाव मालाया बोरै नोंथाङा मोजां खामानि मावाखै होननानै पार्टियाव बोरै रायज्लायजानो? गतिके बे पार्टियाव आरो नोङो सुस्रांजानाय, फोसाबजानाय जेबो गैला आरो बाखि खामानि दामानिखौ रायजोआ मोनसिगौ जे बेसेबां गोजोनथाव जादों जायाखै। बिटिआर गोरोबथानि माने गोरोबथाखौ मावफुंनायाव जिहेतु BJPआनो गोरोबथा खालामदों, ओंखायनो BJPआ मावफुंखागोन। बे मावफुंनांगौनि बेलायाव आङो दिनै BJPनि जेफोर दैदेनगिरिफोरजों सोमोन्दो दं, BJPनि गभर्नमेन्टनि जायफोर मन्थ्रिफोर, मुख्यमन्थ्रि बा सोरबा होम मिनिस्टार सेन्ट्रेलनि, सोरबा प्राइम मिनिस्टार, आं जेब्लानो सुजुग मोनो बेखौ मावफुंनायनि बेलायाव आंनिफ्राय जि रोखोमनि बिथांमोननो माने मदद नांगौ बा फोरमायनांगौ, बुजायनांगौ, बेफोरखौ खालामनानै आङो मदद होगोन। बाखि जायफ्रा सागनगिरि बिथांमोना बेखौ लानानै माने गभर्नमेन्टजों जिरायबाय थानांगोन आरो गभर्नमेन्टनि मानसिखौ जुदि आं माबाफोर बुंनांगौ दङब्ला, सहाय खालामनांगौ दङब्ला बेखौ आं खालामलांबाय थागोन। ना आं मोनजायैखायनो आं ओंखारबोबाय, मोनजानायफ्रा थाबाय, जायफ्रा गोदान मोनजादों हाबहैबाय। गतिके बेवलाय मा गिदिर बाथ्रा? बेखौसो बुंनांगौ बिसोरो जे गावनो मोनजायैखाय बियो खालांदों। गतिके
आं डास्टबिनाव दंखायो चन्दन ब्रह्म माने हाग्रामा महिलारि बिथांमोनजों आब' प्रमिला मोनजों खाम्फा बरगयारि मोनजों बे डास्टबिननि बादै जेबो नंला दा बिपिएफआ गतिके बिनिफ्राय जुदि गोदान डास्टबिन बा साफा डास्टबिन बेयाव गोलैनाया माथो गाज्रि हां मोनगोन आङो गतिके बेफोर ओरैनो जुक्ति गैयैनि जुक्ति खोथा बुंनाय आंनि खोथाया बेजों नङा सोर आन्दलन खालामदोंमोन सोर मा खालामदोंमोन सोर मुंख्लं जादोंमोन बेफोरखौ लानानै दिनै सोरखौबा सेन्टिमेन्ट सोब्ला जाया नाथाय नों मा मावखो आरो मा मावनो नागिरदों नों दिनै आन्दलननि बाथ्रा बुंदों नाथाय नों दिनै बर'फोरनि थाखाय माबा मोनसे जानायखौ नों मानोथो होबथादों बर' कसारि अट'नमास काउन्सिल जानायखौ नोंलाय मानोथो होबथादों नोङो दिनै एसेबां गोबाव बर' राव हारिमुनि थाखाय जे सोमावसारनानै एथ' मानसिया शहीद जाबाय बिनि उनाव बिटिसि मोनबाय बे बिटिसिनि गभर्नमेन्टआव जिरायनानै नोंहा मानो बर' राव हारिमुनि थाखाय जौगानायनि माबा मोनसे खामानि मावनो 5 कौटि 10 कौटि थाखानि प्रजेक्टबो मानो गैया जेराव 650 कौटि थाखा बोसोरै मोनो बेफोरखौ खालि थिकादारफोरनोल' होनानै माने खालि लामा दालांनि नामाव माने सोरबा थिकादारखौ माहाजोन खालामनाय सोरबाया कमिसन जानाय बिदिखौल' मावबाय थायोब्ला नोङो मा जानो आं बेयाव थाङाखै बे लाइनआव आंनि थांनाया जाहैबाय दिनै कमिसन राननायनिब्ला आं बे पार्टियाव थालायनो मा दरखार दं कमिसन होलायनानै खामानि होनायब्ला 19 बोसोराव नोंथाङा नेहाथारिमोन बिपिएफनि नाथाय अनजुलि दैमारिया मोनसे कमप्लेन होदो दे बिनिफ्राय बिटिसिआव शिफ्ट जानायनि सिमां नुदों होननानै बुंदों बेफोर ओरैनो मानसिफ्रा बुंनाय बांसावनाय बेबायदि गैया बिजेपिआव आं दा साधारन भाबै एमपिखौबो आं रेजिगनेसन होनानै हाबदों बिनि उनाव बिजेपिआ मोनसे गिदिर दल आदर्शजों थांग्रा दल गतिके बे माने बिजेपिआव बिजेपिनि दैदेनगिरिफ्रासो बा कर कमिटि जेफोर दं आप टु दिल्लीसिम बिथांमोनासो डिसाइड खालामगोन जे आङो बबे जायगानि बबे खामानियाव उपयुक्त गतिके आंखौ भिसिडिसिनि चेयारमेन खालामो ना अबा माने प्राइमारि कमिटिनि मण्डल कमिटिनि प्रेसिडेन्ट खालामो ना बले बबा माबा मोनसे खालामो बेखौ बिजेपि दलासो डिसाइड खालामगोन बेबायदि खुनु गैया आरो बेफोरबायदि बिपिएफआव जेरैबायदि सोरबा सासे मानसिया बुंबानो जायो बेबायदि बिजेपि दलाव जाया दा सानसुमा कंकर बैसुमतारिया सानसे समाव हाग्रामा महिलारि बिथांजों टिकेट होजायाखै बिथाङा बबा पाब्लिक मिटिङावनो अपमान खालामजोबदों बिनि उनावबो जुदि बिथाङा दिनै बिथाङानो मोजांथार होननानै बुङोब्लाथ' सानसुमा कंकर बैसुमतारि बिथांनि बाथ्रा नाथाय बिथांनि जिबनाव बिथांनि एक्सपिरियेन्सखौ जुदि बुङोब्ला आं बुंगोन माने 36 बोसोर नोंसिनिफ्रायबो उन्दैसिन बैसोआवनो बिथाङा बड'फा जि माने रुंसारि जानायनि उनाव बर' आन्दलनखौ दैदेननायनि बिबानखौ मोन्दोंमोन एबसुनि आफादगिरि बिथांनो होफिनदोंमोन नाथाय 1990 मायथाइयाव बिबानखौ लानानै 1993 मायथाइयाव बिथाङा फेब्रुवारि दानाव बिथाङा माने सुक्ति खालामनानै कमप्रमाइज खालामग्रोदों दिनै बिटिआर सुक्तिनि एबसुखौ रायदों सोरखौबा रायदों प्रथम माने कमप्रमाइज खालामग्रा मानसिया जाहैबाय आलादा रायजोनि डिमान्डखौ नागारनानै सुक्ति खालामग्रा मानसिया जाहैबाय मानगोनां सानसुमा कंकर बैसुमतारि दा दिनै बे बोराय बैसोआव सोरखौबा दाय होनानै बुंफिनोबा मिसा मिसि सोरजोंबा सेंग्राफोरजों रायजानायनि बादै मा जानो आंथ' खावलायदों आदा सानसुमाखौ जों सन्मान होयो बिथांखौ जों मान खालामो आरो आं लुबैया आदा सानसुमाया दिनैनि दिनाव जोंनि सेंग्राफोरनि नोजोराव माने गाज्रि महरै बिनि माबाया हाबनानै दाथाथों गोरबोआव आरोखि खारन बिथाङा बोरायबाय जिरायदो बिथांनि दिननि सेक्रिफाइसआ जोंनि थाखाय जोबोद मुल्य दं आरो बिनि थाखाय जों बिथांखौ आइडल हिसाबै लागोन जों सन्मान खालामगोन नाथाय बे जोबथारनाय बैसोआव जेराव बे आन्दलन खालामनो हाया खारनो हाया जेबो खालामनो हाया अकल राजनैतिक सार्थआव हाग्रामा महिलारिनि माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बिथाङा जुदि दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुङोबा आं सानो जोंनि थाखाय बिराद उसुबिदा आं बिथांखौ माने समालोचना खालामनो आं गोसो गैया नाथाय माखासे बाथ्राखौ बुंनांगौ जायो नोंथांमोननि बायदिबा बिथाङा जितु बड'लेण्ड नांगोन बुंबाय थादों होमबा हाग्रामा बिथांनि एसे माबा दङ नामा ना डेफिनेटलि सेम खोथा बाथ्रा सेम बिथांनोनो होनो थिनदों बिथांमोना दा गिदिंगासिनो दं बिपिएफनो हो होनदों मानो हो होनदों थ' डेफिनेटलिथ' बेनो ना आरो आं सानदों इसिबांथारबा मानोथो थाखोमा खारखोमा बुंदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजों स्टेजआव गाखोफानानै बुंफाबानो जायो साइड बुंनांगौनि मा खोथा दं बिथाङा आरो बे गोदानै जे रायजो बिनायनि थाखाय बिथाङा मोनसे जि माबा दाबावदों आफाद दाबावदों बे आफादनि सायाव नोंथाङा मा बुं जाय मानसिया सेंग्रा समाव हायाखै बे बोरायनोसै समाव हायो नामा दा 60+ जानानै हायो नामा 37आव बियो कमप्रमाइज खालामग्रोदों बड'फाया जि मोनसे टेम्प' आन्दलनखौ लाबोदोंमोन बिथाङा दायथ'खौ मोनखांनायनि उनावनो बिथाङा बिएससि सुक्ति खालामदों बिनि उनाव बिथाङा 6 मास शिफ्ट जानानै बे बिएससिखौबो मावफुङाखिसै मानगोनां प्रेमसिं ब्रह्मआ बे समाव शिफ्टनि दायथ'खौ लाफिननानै बे बिएससिखौ इस्टाब्लिश खालामदों आरो बिनि सायावनो बिटिसि जानायनि उनाव गोरलैयैनो बे बिटिसिखौ माने दाफुंनानै दिनै खामानि मावगासिनो दङ गतिके बिथांनि गावनि जिफोर खोथा दिनै बुंबाय थादों मावफुंनाय रेकर्डआ बबाव आरो बे मावफुंनाय रेकर्डनि माबाया माबायदि जारिमिना नोंथांमोना सेंग्रा बिजिरनानै नाय आगोलनि जारिमिनखौ आंहा बिनि सायाव जेबो अजद गैया आं होनदों आदा सानसुमाया 37 एजआव जेखौ मावनो हायोमोन बे समाव बिथाङा मावाखिसै 67आव मारै मावनो